गोलैबाय Sorry, I'm extremely sorry. Actually, आं मिथिनानै सौदाखैमोन. मेगन गैया नामा नोंहा? माथिं नायनानै थाबायो? Actually, एसे टेनसनाव दंमोन. आं माबा साननानै थाबायनाया बोरैबा नोंनावसो सौदावफ्लांदों. I'm really extremely very sorry. हायोबा नोंखौ निमाहा होदो, please. आंनि जिउनि लोगोरि नागिरना मोनबाया. It's okay, जेबो नङा दे. नोंसोरनियाव सौदावफ्लांबायब्ला. Thank you very much. बेचारा अन्थाव बाथाव जा गिखादोंहाय लोगो नोंखौ. मा लोगो मेजेरबाय नामाहाय नोंलाय? खाबु मोननायाव फोथायना लाखादोहाय नङाबा आं सेख'ना लाजागोनबो. फाग्लिना जालायबाय. मा नोंथां मिथिना सौग्रावखौ ना मिथियालासिनो सौग्रावखौ? मिथियैयाव सौदावफ्लांदों नोंथां. दे मोजांलै. मा जादों आइ? माथो खुसि नुथारदों नोंखौलाय दिनै? नंगौ नामा आयै? नंगौथ' खुसि नुथारदों. मा बुंनो आयै? थारैनो आं दिनै जोबोद खुसिमार. मा जादों? सानैखौ माथो जोबोद खुसि नुदों. नोंसाजोनाव सोंबानो जाबाय. मा जादों आइ? Any good news? Yes, Dad. दिनै कलेजाव सासे सेंग्राया आंजों सौदावदोंमोन. नंगौ नामा आइ? आरो जेब्ला आं रायो अब्ला मा? बे सेंग्राया आंखौ बिराद गिखादों आरो बिराद निमाहा बिदों. आंलाय बेखौनो जा गिखादों. Thank God. मानोथो रायनांगौ फिसा? इसेल' सरायदोंथ' Dad.